नीट आनजादाव उथ्रिसारनानै डिब्रुगड़ आसाम मेडिकेल कलेजाव MBBS फरायनो खाबु मोननाय बर'नि फिसा राजा बसुमतारीनो राङारि अनसुंथाइ गथायदों। राजा बसुमतारीनि राङारि अनसुंथाइ होनायाव बर' थुनलाइ आफाद एबसु आरो UBPOजों लोगोसे गासै माहारियारि आफादफोरा बाहागो लादोंमोन। मख'नो गोनांदि 1 नं महनपुर गामिनि रंसारि आसिन बसुमतारी आरो मुस्रिमा उदांस्रि बसुमतारीनि सेथि फिसाज्ला मुस्रि राजा बसुमतारीया 419 नम्बर लानानै उथ्रिनो हादोंमोन नीट आनजादाव। आंखौ मदद खालामदों बेयाव MBBS एडमिशननि थाखाय, बेनि थाखाय जोबोद गोजोननाय मोनदों। आरो नोंथां बायदि गोबां जुदि नों मोनसे टारगेटआव जेनेबा आगान सुरदोबा बिनिख्रुइ गुबुन टारगेटखौ नों गारनांगौ बा मोनसे टारगेटजोंनो हदाय आगान सुरनांगौ। आरो बिनि बेलायाव गोबां जेंनाफोर फैनो हागौ, बेफोरथ' नर्मेल आरो बेफोरखौ ओरैनो पार्ट अफ लाइफ होननानै लानांगौ। बे बाखि गावनि टारगेटसिमल' होसोनांगौ हदाय। नोंथाङा दा मा आयदायाव गोसो होनानै फरायनो सुबिदा मोनदों? फिजिक्स, केमेस्ट्रि, बाय'लजि मोनथाम थायो। बेयाव नीट UGनि थाखाय बेयाव MBBSनि एडमिशन जायो। दा आंनियाव एडमिशना आसाम मेडिकेल कलेजाव जादों, जाय डिब्रुगड़आव जायो। नोंथांमोननि थाखाय मोनसे फोसावनाय। धेमाजि जिल्ला सिमेन्ट-सापरि सानजारि नोगोराव नोंथांमोननि थाखाय गोदानै गंसे सानजारि नोगोर मुंनि CEC इन्स्टिट्युट अफ टेक्न'लजि सेन्टार फसंनाय जाबाय। बेयाव नोंथांमोना आबुङै गोबां कर्सनि डिप्ल'मा मोननाय जागोन, जेरै ICA, BCA, DCA, PGDCA, DWGD, ADCA, DASA, GD, CEE आरो गोबां आयदानि कर्स मोननाय जागोन। बेजों लोगोसे नोंथांमोननि थाखाय सानजारि नोगोर CEC इन्स्टिट्युटआव क्रास कर्सबो मोननाय जागोन, जेराव नोंथांमोना मोनफा मोनफा आयदानि सायाव डिप्ल'मा मोननाय जागोन, जेरै MS अफिस, एक्सेल प्र, DTP, टेली, प्रोग्रामिं विथ C++, कर जाभा, एडभान्स जाभा, MS SS, HTML, भिडिअ साउन्ड एडिटिं, हार्डवेयर बेसिक, फट'शप बायदि बायदि। बेयाव मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। गोसो गुदुं बिथांमोना थाबैनो मुं थिसनदो आरो गोबां गुन गोनां सोलोंथाइ आरजिना लादो। नोंथांमोना गोबां मिथिनो थाखाय 887 624 1516 एबा 936 530 2014 जानबुं अनजिमायाव सुलाद लानो हागोन।